गाला रोदोमा बिथिङै फैनो हागौ नों एसे थाल ला दे फैनो होब्रा बाल जिफोर होजोबगोन नङा सुथुरफोरखौ बांद्राय लोरबां साननो नाङा नों बिथिं नायदो आं बिथिं नायनानै फैनि जागोन दे माखासे आबै बुरि मानसिफोरखौ बहा दोनखोमादों न'बानोखौ दाल बै हाजो गुदि खाथियाव दं बिनिफ्राय बारा गोजान नङा सोर साबैसे दं आफानि आरो ए टु जेडनि 10-15 जनसो मानसि दं आंखौ हगारदो